गिबियावनो आंनि जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार टपिकखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। बे टपिकआनो जाहैबाय 5 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि देरहासार बिजाथि नब'क शर'नआ दिनै 10 बोसोर एमपि जानानै दान बान्थाजों लोगोसे गावनि माखासे मावनो गोनां हाबाफारिखौ बे एमपिनि गोबोरजों बिथाङा मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो गुबुन फारसेथिं बिथाङा एसटी थामहिनबा सिडिल ट्राइबनि कास्ट सार्टिफिकेट लानानै बिथाङा बर' नङाब्लाबो बर' कसारी बिमुंजों कास्ट सार्टिफिकेट लानानै बिथाङा दिनै 10 बोसोर सासे एमपि महरै देरहासार जाना खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ लानानै 2019 मायथाइनि 11 जुननिफ्राय बर'नि मैखोम आफाद जनजाति सुरक्षा मंच मुंनि मोनसे आफादा बिथांनि सायाव गुवाहाटी हाइकर्टआव केस होनाय जादों। बे केसआ फैयै दिनै 4 बोसोर 7 दान सानसे जाबाय। थांनाय जानुवारिनि 12 अक्ट'सिम। दा बे समसिम जनजाति सुरक्षा मंचनि दैदेननायाव जिउयै माहामै नब'क शर'ननि जि थेबगां आखु, बे थेबगां आखुखौ बिथांमोना फोजोबस्रांनो थाखाय नारा नाथा गावनि पकेटनिफ्राय गोबां थाखा फैसा गारनानै हा हु धोन सम्पति फाननानैब्लाबो बिथांमोना बिथांनि बे सार्टिफिकेटआरि नंखाय बेखौ थार फोरमान होनो थाखाय बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव खेबले बिथांखौ फेजेननो थाखाय केस गेलेबाय थादोंमोन। नाथाय खोब दुखुनांथावनि खोथा दि गुवाहाटी हाइकर्टआव खेबले केस गेलेनायनि इयुनावबो बिथां नब'क शर'नआ बर' कसारी बिमुंजों बिथाङा क'क्राझारनि थिखानाय एसटी लकसभा बेनिफ्राय बिथाङा एमपि जाना थांदोंमोन। आरो बिथांजों गोबां बर' बिजाथिफ्रा फारियै उरखावगोरा ब्रह्म, प्रमिला रानी ब्रह्म मोनबादि सुबुङा देरहासार जानो हायाखैमोन, जायनि जाहोनाव नंगुबै जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिया बिथाङा कास्ट सार्टिफिकेट मोननायनि उनाव बिथांनि सेराव थावरिनो हायाखैमोन। थामहिनबा फोरला फोथाब गुगाना थांनो गोनां जादोंमोन। आरो बर'नि थिखानाय एसटी लकसभायाव सासे एससी नङै सुबुङा नकलि सार्टिफिकेट लानानै एसटी सार्टिफिकेटजों एमपि जानायाबो बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनिनो माखासे बिफाव आरो मददथि दं, जायनि जाउनाव माखासे ट्राइबेल संघनि गोरोन्थियावनो शर'निया कसारीफ्रा संबिधान बादियै बिथांमोना एट प्रेजेन्ट भारत संबिजित बादियै बिथांमोना एसटीआनो नंखाया, थेवबो बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ नेवसिना थांनायनि उनाव बिथांमोना असमिया जानो थांनायाव बिथांमोना बै बर' कसारीनिफ्राय जानगारना थांनायनि उनाव बिथांमोना बे एसटी सार्टिफिकेटखौ मोननायनि जानथाय जानो गोनां जादोंमोन। मानोना शर'निया जाथिनि बिमुंजों भारत संबिजितआ एसटी सार्टिफिकेटखौ इसु खालामा। दा बेखौनो लानानै हाग्रामा महिलारिनि समाव शर'निया कसारीफोरनो सार्टिफिकेट होनायाव जेबो अबजेक्सन गैया होननानै एनअसि होनायनि जाउनाव बै बुब्लियावनो बिथां नब'क शर'नआ ट्राइबेल संघनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ लादोंमोन। आरो लानायनि उनाव बिथाङा बर' कसारीनि बिमुंजोंनो बिथाङा कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै क'क्राझारनि थिखानाय एसटी रिजार्भ सीटआव एमपि जालांबाय। एमपि जानानै बिथाङा ट्राइबेलफोरनि हामजाथिनि थाखाय बिथाङा खामानि मावनांगौमोन। नाथाय बिथाङा देरहासारनायनि इयुनाव आरो सिगाङाव बर' बेरेखा दोहौखौ लाबोनानै गाव जिउआव माबोरै
अराय सम क'क्राझार लकसभायाव एमपि जालांबाय थानो हायो बेखौ लानानै बिथाङा बर' बिरोधी दोहौ लाबोनानै बर'फोरखौ सोलै बोलै नासयनानै गावनि गादिखौ रैखाथि खालामबोनो नाजादोंमोन। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव राजनिति नेताफोरनि अनगायै खायसे ओरैबायदि मेलेमजिबि सुबुं दं बिसोरो माब्लाबाबो गावनि जातिखौ फोजोबनाय खामानियाव कमप्रमाइज खालामा, जायनि जाउनाव जनकलाल बसुमतारी मुंनि सासे रिटायार्ड गेजेटेड अफिसारनि नाजानायाव दिनै नबकुमार शर'नियानि जि एसटि सार्टिफिकेट थामहिनबा कास्ट सार्टिफिकेटआ नंखाय होननानै फोरमान जानो थांगासिनो दं एबा फोरमान जाबाय। खालि जोबथा डिक्लारेसनाल' फोसावनो गोनांसै। दा बे बुब्लिसिम नबकुमार शर'नियाया गुबैयै माब्रै एसटि सार्टिफिकेटखौ दानजानानै आथिखालाव बिथाङा जोबथेसालिनि आलासि जानो थांगासिनो दं बिनि सायावसो आं सावरायनो नाजानाय जादों। गुबैयै नबकुमार शर'नियाया जोंनि मोनदांनायाव आरो माखासे सिबिआइ तदन्त खालामनायनि इयुनाव जा गुमुर मोनदों बे गुमुरनिफ्रायनो बिथाङा दि बर' नङा बियो रोखा फोरमान बै समावनो जाखादोंमोन। नाथाय जासेयावबो हाइकर्टआ बेखौ बर' कसारी नङा होननानै बुंसेयावबो बे बर' कसारीनि सार्टिफिकेटखौ लानानैनो बिथाङा गावनि आखायाव कास्ट सार्टिफिकेटआ थानायनि जाहोनाव बे क'क्राझाराव एमपि जानो खाबु मोनबाय थादों। आथिखालाव बिथांनि एमपि जानानै एसटि रिजार्भ सिटफोराव एमपि जानानै जिउ खांनो नाजानाय बा लाइफ स्टाइल खालामनो नाजानाया जोबथा बुब्लियाव सफैबाय। मानोना गोबां नाजासोमनायनि गेजेरजों हाइकर्टनि माखासे बिथोनफोरखौ नंखाय खालामनानै बिथाङा खेबले खेबले चेलेन्जिं मुड लानानै बिथाङा क'क्राझार लकसभायाव एमपि देरहासार जालांदों। मानोना हाइकर्टनि बिथोन बायदिब्ला बै समावनो बिथांनि सार्टिफिकेटआ नंखायमोन। मानोना 2018आव जनजाति सुरक्षा मन्चआ केस होनाय बादियै शर'निया कसारीफ्रा बर' नङा आरो शर'निया कसारीफोरनो बर' नङै सुबुंफोरनो बर' कसारी हेडलाइनजों कास्ट सार्टिफिकेट होनाया बन्द जानांगौ होननानै बै समावनो बेखौ हाइकर्टआ बिथोन जारि खालामदोंमोन। बेनिफ्रायनो जों रोखा जानो हायो नबकुमार शर'निया बै समावनो बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखादोंमोन। दा खोथाया जाहैबाय नबकुमार शर'नियानि सायाव दावराव टेक्रेब नार्जारी लोगोसे जनकलाल बसुमतारी मोननि गोख्रों नाजानायनि जोहै दिनै बर'फोरनि गुस्थियाव मिनिस्लु मिनिनाया दिनै जोनोम जाफैफिननो मोनबाय। आरो जोंनि समाजाव ओरैबायदि सुबुं दं जायफोरा माब्लाबाबो जाति फोथैनाय खामानिनि जानगारनिफ्राय आनज्रायना थाया। दा बेफोरबायदिनो जों बिदिन्थि हिसाबै नुनो मोनो सेथियाव दावराव टेक्रेब नार्जारी, अमर सिंह ब्रह्म, सानसुमा कुमार बैसुमतारी, जनकलाल बसुमतारी, पद्मश्री मंगलसिं हाज'वारी, गोबां गेदेर गेदेर गुनि गियानि बर' सुबुंफ्रा बर' जातिखौ थैनायनिफ्राय फोथांफिननो थाखाय खेबले खेबले बर' बिरोधी धौ लाबोनानै माखासे जोंनि आथालनि लाइमोनफ्रा गोरोन्थि मावनो थांबाय थानाय हाबाफ्राव बिथांमोना दिनै बर' जातिखौ रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोना हाइकर्टआव पिएल केस होनानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनो नाजाबोबाय थादों। आरो बे बुब्लियावनो बिथांमोना माब्लाबा बिथांमोना मुसुखा खालामना सावजादों, माब्लाबा बिथांमोना बबेबा आफादफोरजों बबेबा बर' सुबुंफोरजों मुसुखा खालामनानै गाग्लिजादों, सेन्देल फैथा गानहोजादों। बेफोरबायदि सावगारिखौबो जों ससियेल मिडियायाव नुबोबाय थादों। दा बेफोरखौ नेवसि बोनानै दिनै बिथांमोना बर' जातिखौ बुहुम दरबाराव फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना नाजाबोबाय थादों। आरो बिथांमोननि नाजानायफ्रा दिनै खेजुर लेथिखु फिथाइफोर बादि
थाहैनो हमदों जायनि जै बर' जाथिया रैखाथि मोनदों। दा बेयो जोंनि थाखाय खोब बरायथावना। सासे रिटायार्ड अफिसारा भागवत गीता रामायण थामहिनबा बाइबेल फरायनानै गावनि जिउखौ बारग'होनाय बा गावखौ इसोरनो बावनायनि सम बुब्लियावबो बिथांमोना जिरायाबासिनो दिनै बर' जातिनि थांनाय थैनाय कुइसनखौ लानानै बिथांमोना जा हाबा मावबाय बे जोंनि थाखाय सेलुट होथावना। आरो बिथांमोन बादि बिर जोहोलावफ्रा मेलेमनि दावहा नांनानै दिनै बर' जातिखौ बुहुम दरबाराव फसंथानो नाजानाया जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना। बेनिखायनो आंनि गोरबो बिखानिफ्राय जनजाति सुरक्षा मननि गासै दैदेनगिरि लोगोसे जाय पिटिसनखौ जनकलाल बसुमतारिनि मुङै होनानै देरहासार खालामबाय आरो जनकलाल बसुमतारि गोबां नाजासोमनायनि गेजेरजों दिनै स्टेट लेभेलसिम थांनानै बिथाङा नबकुमार शर'ननि कास्ट सार्टिफिकेटखौ दाननो हानायनि जि मोनथायसिम बिथाङा बर' हारिनो गथायना लाबोबाय। आथिखालाव हाइकर्टआ आसाम स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि जि लास्ट अर्डार थामहिनबा बिथांमोन हरनाय जि लेखा बिलाइनि सायाव हाइकर्टआ नायसोमनानै लास्ट अर्डार होयोब्लानो बिथां नबकुमार शर'ननि जि एमपि जानायनि मोन्थाय आरो बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ नंखाय बे फोरमान जाबाय। बेनि आन्दोआव मा जारिमिन हाबनानै दं बेनि सायाव आं फंनैसो बिजिरनो नाजानाय जादों। डिटेलै मिथिना लानायनि गोनांथि दंदि माब्रै 5 नं क'क्राझार लकसभानि एमपि नबकुमार शर'नियानि कास्ट सार्टिफिकेटआ नंखाय जादों आरो सिबिआइआ बबे सुलुंसिम थांनानै दिनै नबकुमार शर'ननि कास्ट सार्टिफिकेटआ नंखाय आरो नबकुमार शर'निया दि बर' नङा बेनि फोरमानखौ ओरैबादि जों नुनो मोनो। नबकुमारनि बिमुंखौ जों गुबैयै मोनब्रै नुनो मोनो, जेरैहाय नबकुमार दास, नबकुमार घोष, नबकुमार डेका, नबकुमार शर'निया आरो माब्लाबा हुरुकस महरैबो लिरनाय नुनो मोनो। आरो बिथाङा जेब्ला तामुलपुर हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन अब्ला बिथांनि टाइटेला नबकुमार डेकामोन। दा सासे मानसिनि बिमुङा मोनब्रै मोनबा जानो हाया, खेबसेसो सोलायनो हागौ, नाथाय सासे मानसिनि बिमुङा सार्टिफिकेटआ एफाबां मुंनि बिथांनि लिगेसि डाटाफ्रा जानो हाया। बेनिफ्रायनो फोरमान मोनो नबकुमार शर'नियानि जि कास्ट सार्टिफिकेट बे नंखाय। बेखौ सिबिआइफ्रा बै समावनो तदन्त खालामनानै मोनदोंमोन आरो बिथांनि बिफानि मुङाबो लकिकान्त डेकामोन। बिथाङा सासे आर्मि रिटायार्ड। थिग बेबायदिनो 2014निफ्राय दासिम नबकुमार शर'निया 10 बोसोर एमपि महरै देरहासारनानै एमपिनि माखासे फान्डफोरखौ इउटिलाइज खालामदों आरो लाइफ एमपि महरै लाइफआव एन्जयमेन्ट खालामदों। अब्लाबो बिथाङा दा जेलनि ओंखाम जानो थांगासिनो दङ। दा बेफोर गासै डिटेल्सफोरखौ मोनखांनायनि इयुनाव गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे बिथोन जारि खालामदोंमोन दि बिथांमोनहा थोंजोङै नबकुमार शर'निया सार्टिफिकेटखौ दाननो हानाय जेबो पावार गैया। बेनिखायनो बे बिथिङाव स्टेट लेभेलाव मोनसे कमिटि दं। बे कमिटियानो जाबाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि दङ। बे कमिटिया बबेबा मोनसे माहारिनि गेजेराव जानाय जेंना जेंसि आरो माबा मोनसे स्पेशेल बिजिरनो गोनां जायोबा बेवहाय माबा मेम्बार थायो। बे मेम्बारफ्रा सोरनिबा डकुमेन्टनि सायाव बा सोरनिबा केरियारनि सायाव माबा मोनसे सौदावनाय जायोब्ला आरो बेखौ बिजिरनानै गासैखौबो फारि फारि थन्न थन्न दिहुनजोबनायनि बिबाना बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बेखौ मावनाय जायो। आरो बिथांमोना 4 बोसोर 7 दान 1 दिन सम लाबाय आरो बे समनि गेजेराव नबकुमार शर'नियानि गासै गुमुरफोरखौ सोंजोबनानै दिनै बिथांमोना जोबथा
बिबुंथि होबायदि थारैनो 5 नं क'क्राझार लकसभा समस्टिनि एमपि नब'क शर'निया बर' नङा होननानै दा बेनि सायाव जोबथा जि राय बे रायखौ गुवाहाटी हाइकर्टआ बे बिथोन जारि थामहिनबा बे बिलाइनि सायाव बेस खालामनानै मोनसे बिसार जाबावगोन बे बिसाराव नब'क शर'निया दि एससि नङा बा बर' कसारिनि मानसि नङा बेखौ फोरमान होब्लानो नब'क शर'निया जि एमपि जानायनि जि मोनथाय बियो गोमागोन आरो बिनि सिगांनो 5 नं क'क्राझार लकसभा समस्टिनि एमपि नब'क शर'नियाबो जोबथा बुब्लियाव बिथाङाबो मा बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया होनाय रायनि सायाव बिथाङा फिन आरो हाइकर्टआव केस आपिल खालामबावनो हायो आरो बे केसाव मानगोनां बिथां जन'लाल बसुमतारीनि उखिला फोरमायनाय बादिब्ला कि पेट थामहिनबा बे केसखौ नब'क शर'निया होयोब्लाबो बेनि बिजिरनायखौ उइदाउट प्रेजेन्ट अफ जनकलाल बसुमतारी बिथांमोना राय होनो हानाय नङा दा बेनिखायनो बे केसनि सायावबो कि फैट रायखौ बिथांनि जि जनजाति सुरक्षा मन्चनि जि उकिल थामहिनबा जनकलाल बसुमतारीनि जि उकिल बे उकिला बेखौ होथेनानै दोनखाबाय आरो उइदाउट जनकलाल बसुमतारी गैयाबासानो बे बिसारखौ बा बे रायखौ फोसावनो मोननाय नङा दा बेनिफ्राय बे जोबथा हाइकर्टनि अर्डारखौ मोननाय लोगो लोगोनो 5 नं क'क्राझार लकसभानि एमपि नब'क शर'निया बिथाङा भारत राष्ट्रखौ थगायनायनि दायाव थामहिनबा नंखाय सार्टिफिकेट लानानै बिथाङा 10 बोसोराव जेसेबां फान्ड गाव बाहायदोंमोन बेसेबां रांखावरि बिथाङा भारत सरकारनिफ्राय मोनबोदोंमोन अनसुंथाइ महरै बेफोरखौ बिथाङा सुख'नो हायाब्ला बिथाङा दि थगायनायनि दायाव 7 बोसोर जेल जानांगोन बियो रोखा जाबाय मानोना बे हाइकर्ट अर्डारनि जोबथा अर्डारा ओंखारनाय लोगो लोगो बे अर्डारखौ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया पार्लियामेन्टनि स्पिकार एबा पार्लियामेन्टनि सेक्रेटारि लोगोसे इलेक्शन कमिशनारनिसिम बे बिलाइखौ दैथायहरगोन आरो बे बिलाइखौ दैथायहरनाय लोगो लोगोनो भारत सरकारा थामहिनबा पार्लियामेन्टआव बिथांखौ एमपि हिसाबै गनायना लानाय नङा आरो बिथाङा एमपि मासिनिफ्राय बिथाङा एनगार जागोन आरो बिथाङा गाव लाबोनाय माखासे फान्डफोरखौ थामहिनबा थाखा फैसाफोरखौ बाहायनाय रांफोरखौ हरफिननो हायाब्ला 7 बोसोर जेल जागोना बे रोखा जाबाय दा जोङो कमप्लिटलि हाइकर्टनि अर्डारखौ नेनांसिगोन हाइकर्टनि अर्डार बादिब्ला जोंनिसिम पजिटिभआनो जागोन मानोना जनरलाल बसुमतारीयानो देरहासार जाखागोन मानोना स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियानो जि जोबथा राय होखाबाय आरो बे बिलाइनि सायाव खालि हाइकर्टआ बे बिलाइखौ फरायनानै बेवहाय मा दं बिनि सायाव बेनो लास्ट फाइनाल खोथाखौल' हाइकर्टआ फोसावगोन दा बेखौ नायोब्ला जोंनि क'क्राझार लकसभा समस्टिया बर'फोरनि आखायावनो थासिगोन गोबां बोसोर नब'क शर'निया आखायाव दंमोन बर'नि आखायाव दंमोन नाथाय बर' आरो बर' राजनिति खालामनानै नब'क शर'निया बर' आरो बर'नि गेजेराव जि डिभाइड एन्ड रुल पलिसि लाबोनानै बर'फोरनि मोनथायखौ सिलिंखार खालामदोंमोन नाथाय बिथाङा सानाखैमोन दि बर'फोरनि गेजेरावदि खालि राजनिति भाबैल' खामानि मावग्रा मानसि दं बा गादिनि थाखायल' थाखा फैसानि थाखायल' राजनिति गेलेग्रा मानसि दं बे नङा बर' जातिनि थांनाय थैनायखौ लानानै बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि गोरों मेलेमजिबि सुबुं दं जायफ्रा माब्लाबाबो कुनु राजनिति आफादजों कमप्रमाइज खालामाबासिनो कुनु आफादनि हेव एबा नेवसिनाय जुगुमनायखौ हुमखि होनायखौ गियाबालासिनो गावनि जातिखौ रैखाथि खालामनानै खामानि मावबाय थाग्रा गोबां NGO आरो गोबां मेलेमजिबि गोबां ससियेल वर्कारफोर जोंनि गेजेराव ओंखारबाय बेयो जोंनि थाखाय खोब बरायथावना आरो बेफोरबादि बर' फिसाफ्रा खेबले खेबले जोंनि बर'फोरनि गेजेराव जोनोम जाथों आरो बर'नि राव हारिमुवा बेबायदिनो गोजोर जाथों आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मिथिना लानायनि
गोनांथि दङ आरो बिथांमोना माब्लाबाबो गावनि राजमासिनि थाखाय जातिनि खैफोदनि समाव खुगा सियाबासिनो थानो नाङा मानोना जातिया थांनानै थायाब्ला नोंथांनि राजमासिया जोरगोन बेसे दा बेखौ नायनानै गावनि जातिनि खोथाखौ बावनानै गुबुन माहारिजों सापर्ट होनानै खामानि मावबाय थायोब्ला जोंनि जातिया दि मोनसे समाव जोबस्रांलांगोन बेखौ जों साननानै राजनिति खालामनायनिबो गोनांथि दं मानोना स्पेसियेलि जों नोजोर होनानै नायोब्ला नुनो मोनो दि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बर' जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव जाबादि खामानि मावनांगौ बेखौ मावनायखौ नुनो मोनाखै मानोना बिएसि बिटिसि बिटिआर एकर्डसिम जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जाबादि बर'नि सेन्टिमेन्टआव खामानि मावनांगौमोन बेफोरखौ मावबोबाय थानायखौ नुनो मोनाखै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माखासे स्ल'गान माखासे बिथांनि आदर्शफोरखौ लानानै गोबां खोथा बुंबोबाय थादोंब्लाबो जोंनि नंगुबै डिमान्डनिफ्राय जों बास्लायबोनानै गुबुन डिमान्डफोरखौ लानानै दिनै बर'फ्रा मोनथाम सुक्ति जाबाय आरो बर'नि जि गुबै मोनथाय सेपारेट स्टेट अफ बड'स बेखौ नेवसिगारनानै खेबले खेबले बड'फाखौ मानहानि खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मिजिंथियो बड'फानि बर' हारिनि जि गेदेर सिमां बे सिमांखौ जोंनि गासै आफादफ्रा खौसे जानानै जोबथा बुब्लिसिम जों जुदि खामानि मावनो हायाब्ला साननो लागा दङ बेनिखायनो मिजिंथियो गासै दुलाराय बर' माहारिफ्रा जातिनि थांनाय थैनायखौ लानानै खामानि मावगोन होननानै मिजिंथिबाय आं जोबथा बुब्लियाव जनजाति सुरक्षा मंचनि बर' जातिनि थांनाय थैनायखौ लानानै आथिखालाव जाबादि खामानि मावबाय दं बिथांमोना ट्राइबेल बेल्ट बर्डखौ लानानै आरो माखासे हाबसनफैनायखौ होबथानो थाखाय बिथांमोना जि खामानि मावदों आरो बिथांमोननि खामानि मावनायफ्रा आथिखालाव मोगथां महर मोनबोगासिनो दं आरो बिथांमोननि हाबा मावनायफ्रा बेबायदिनो देरहासार जालांबाय थाथों आरो बर'नि थां आरो थांनो हो बे मोन्थोरखौ लानानै जाहाथे बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथिया अरायसम फैबाय थायो बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावलांगोन होननानै आं मिजिंथिबाय जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनानै लोगोसे बिथांमोना आंनि JSPFI 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनाय बायदि नोंथाङा अल नटिफिकेसन दाबायना ला एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि